2টা জরাতে গুড়ি দङ তাই বাকি সারাसिमना गुरि नाय आंनि 21 बिसिमोन आं दिनैसिमनि आरम्भ खायजा अष्टमी दिननि अष्टमी दिनाव जतन आंनि जे हेजामाना ब्लगनि आन्दार जे मान्दब गायनाय मा दुर्गा फुजानो गायनाय दङ आं आशीर्बाद होनानै ताय जतन सुख शान्तिखाय थाग्लाय बिसि बारनखौ होनाय आं माना जतन बागैनो हामनाय हामबाय दालायखौनो आं ताबु आंनि गामियावनो सासे गामि हापि बर' बिसिम ब्रम जों असानि मथाय गालायाव अब गामिनि लुकुर पालखायाव गालायलायाव अब हायखौनो सारा भारतबर्षनो तिनि अष्टमीनि सालना पालाय दङ अबनो सालना मुचुंनाय तिनिहाय सार्वजनिन दुर्गा पूजाखौ जतनि बागैनो उत्सव उनखन गुरै गोनां बेबागनि बागैनो उत्सव उनखन केबा आरो कायसे तक अबसे साना मुचुङो जे आगिरो जेहेतु दुर्गा पूजार सिगां बा कोनो একটা उत्सवनि सिगां रेगानि सामुरक मानो ताकलाय रेगानि सामु दं थाखि केबा रेगानि पेमेन्ट लियानाय बागै गामियाम सायो किसा रां रंनि सर्टेज नुक जाखा लोकनि बर' ओंखानिव रां रंनि सर्टेज नुक जाखा जों तकरि बर' जारा सामुं हुमुं खायै रां किसा माना हिना फै दङ बसाबुतिनो रिचुं पाइनि अबाहाय रिकराल पाइनानि उत्सवनि दिन दङबा अबाहाय जागाव ताकलाय किसा घाटि नुक जाखा अब आनि जेटा मकल खालायमानि हायफानो तिनि हाय उत्सवनि सालो बेबा लुकुनो आनि खाकचांमा हामजाकमा sei hambaya pharai ani kok orno khachina kunglai dongthogoni dongthongmani abo omo haitang thongta je जों नुकजागो बाइक रक चालक खाय स्पिड चालक जाकति थाङै जरा बेरा रगै थाङो एक्सिडेन्ट मानि नुगो केबनि लांमा ता थं तिनि हाय सालो बेबांनो काहाम कुरुं थं बेबांनि बुमा बुफानि नुथङनो बसानि अंका जीवन सुरक्षित तंथन अबनो आं साना मुचुङो भयनो मुचुङो नखरनो जारा सिखला चालक जे बाइक चालक बय स्पिड चालक बायदि चालक बे माबु थायै लामार किसा खासै थांबायखा अरो जदिनि स्पिड चालक खाय एक्सिडेन्ट चान्सेस बेसि दङ ओमफ्राय उत्सव तो आनि बार फायनाय फिया बानि जीवन वाके थांनाय ते बार फायया आबनि बागै आं कयनाय नायै किसा चालक बायदि गोरो थायै ताय तंथबदि देबा गयनो खुसि गाय दंलायदि अबनो आनि कय जे थांनाय बिसिवा तो करनानि बेमार न तयै आसो हम ददं तदै दाख्राय तो करनानि बाय मोटामुटी चाल जाक दाख्लाय तो हम बाहाय तो मा दं दाख्लाय नंले जोंनो हमारी रोदी खाबाय खानो मोजां रसिदी किफिल तेसा थांमानि योलो नंले जोंनो पबिता थांदि रिसासिदि नंगो बाम कनि फैगा ओसाते बोसोर दंसिनाय दिनै तंथक सालो बिसि बोसोर रमन नंनि अ दे बाइया बाजाराव बिसि बोसोर रमन मुताय रजाकि दं हयतोबा असाम मुताय गायजाकि दं जाकिया बाजाराव ताकलाय Takdum kamle pengdeka ukurang no kenayani kapang serangka ingira bubar pandai thai musang di faika sal kolang mau bol dasal yoro sale faika faika osamutai nisa faika osamutai थांनाय बिसिवो तो कोरोना बेमारनि न रगै थिमते खायजा पालिया ताकलाय बिसिवो पे तो अनेक दुदाखाय दुजाखा फाइका ओसामुtai nisa फाइका ओसामुtai nisa kita kaham pe taklay jakto mukha bororobo amte nijoto lokosam khayaro kaham ke kurung prothom khayin taklay palilai kumja utai ko samtai nini mung ani sinokha narendra borno